लोगोफोर नोंथांमोना दासिमबो बे आंनि टेक आर'नाइ स्टुडिअ इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालामनानै हो आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौबो थुनानै हो। गोजोननाय थागोन। Con đứa cara ra con la vai xuống đó मेथाइ खननो नागिरदों ओरैनो माने मेथाइखौ जों गोदो कलेजाव बिथां गेरेमसा बरगयारि सारजों आंजों जों खनखानायखा होमबा बेखौनो खनलाबायनोसै आरो आयै दाबायदियाव सिख्लाफोरखौ आदि मोननाय मोनब्ला आयै दाबायदियाव सिख्लाफोरखौ हावलर मोननाय मोनब्ला मुलायगाथारमोनलै मालाय सेंग्राफोरा लाजायोबोला आंनिया आदिसो लानो साने मालाय सेंग्राफोरा दोनखारलायोबोला आंनिया हावल'सो लानो साने आयै दाबायदियाव सिख्लाफोरखौ आदि मोननाय मोनब्ला आयै दाबायदि सिख्लाफोरखौ हावलर मोननाय मोनब्ला मेथाइआ मोजां जादों जाबायब्रा मोजाङै था जोंबो मोजाङैनो दङ।